फरायसा लोगोफोर दिनै आङो बुंनो लादों सिक्स सेमनि पेपर 6 नि टपिक बेनो जाहैबाय डिसार्टेशन पेपरनि सोमोन्दै मोनसे आयदानि सायाव दा बेनो जाहैबाय डिसार्टेशन मिन नायबिजिरसंनाय दा 6 सेमिस्टाराव मोनसे पेपर दङ जोबथा पेपर बेनो जाहैबाय डिसार्टेशन नायबिजिरसंनाय दा बिनि बे नायबिजिरसंनाय हाबाखौ मावनो थाखाय दा मोनसे मावथारनांगौ दा गिबि खामानिया जाहैबाय एबा सुजुनांगौ जाहैबाय एम एन्ड अबजेक्टिभ दा एम एन्ड अबजेक्टिभआ मा दा बेनो जाहैबाय नोंनि नायबिजिरसंनाय एबा डिसार्टेशन खामानिखौ नों मानो मावनो लानाय जादों एबा सासे फरायसाया मानो मावनो लानाय जादों दा बेखौ सासे फरायसाया दा नायबिजिरसंनाय हाबाखौ सुजुनायनि सिगां दा बेखौ दा गिबियावनो बुंफोरग्रोनांगौ जायो दा मा थांखि लानानै नोङो नायबिजिरसंनाय खामानिखौ मावनाय जादों दा बेखौ सुंथाबैनो गोलाव नङालासिनो बेखौ सासे फरायसाया बुंफोरग्रोना लानांगौ जायो दा बेखायनो दा बे आयदायाव गुसुङैनो जोङो फारि फारि एबा खोन्दो खोन्दोयैबो लिरनो हायो आरो जुदि खोन्दो होआबाबो बे सुंथाबनि गेजेरावबो लिरनानै फोजोबनांगौ जायो दा बांद्राय नङा दा बेखायनो आङो मोननै खोन्दो होदों दा सेथियाव जाहैबाय नों मानो मावनो लानाय जादों दा बेखौ बुंनो थाङोब्ला दा सेथियाव नों ओरै लिरनांगोन एबा सासे फरायसाया ओरै लिरनो हागोन दा आंनि 6 सेमिस्टारनि फराफारियाव थानाय BA थाखोखौ उथ्रिनांगौनि थाखाय गुबुन पेपारजों लोगोसे पेपार 6आव थानाय मावथारनांगौनि असिलायै मावनो लानाय जादों एबा मावनाय जादों दा बेखौ बुंग्रोनांगौ जायो माने BA थाखोखौ उथ्रिनांगौनि थाखाय गुबुन गुबुन जे पेपारफोर दङ बे पेपारखौ नोङो थिउरिटिकेलि थांनांगौ जायो दा एग्जाम लिरनांगौ जायो नाथाय नोङो बे पेपाराव मा जाहैबाय नोङो BA थाखोखौ उथ्रिनांगौ जायोबा गुबुन पेपारजों हेफाजाब होनो थाखाय नों बेखौ लिरनानै बिजाब सुजुनांगौ दा बेखायनो BA थाखोखौ उथ्रिनायाव गुबुन पेपारजों लोगोसे बेखौ मावनो थाखाय नों बेखौ नायबिजिरसंनाय खामानिखौ मावनांगौ जायो एबा मावनाय जायो बे नोंनि सेथि थांखि आरो नैथियाव जाहैबाय आंनि बे नोंनि बे नायबिजिरसंनाय खामानिजों लोगोसे जिहेथु नों BA थाखोखौ उथ्रिनांगौनि थाखाय नों खामानिखौ मावबाय बा बे नोंनि सेथि थांखि खिन्थु नैथियाव जों मोनसेखौ नों लिरनो हायो जेरै नोंनि नायबिजिरसंनाय खामानिनि गेजेरजों एबा नोंनि नायबिजिरसंनानै दिहुननाय बिजाबनि गेजेरजों जाहाथे इयुन फैबाय थानाय फरायसाफ्रा बा उन्दै फरायसाफ्रा नोंनि दिहुनजानाय नायबिजिरनाय जे बिलाइ बेखौ नायनानै जाहाथे उननि थाखाय गावनि जिउ दानायाव गुबुन गियान आरजिनो हायो दा बिनि थाखायबो आं बे नायबिजिरसंनाय खामानिखौ मावनाय जादों होननानै नोङो लिरनो हायो दा बेखिनियानो जायो आरो बारा गोबाव लिरनो नाङा दा हायोब्लाबो नोङो सुंथाब लिरनांगोन जे एम एन्ड अबजेक्टिभ बेवहाय नों बांद्राय गोलाव लिरालासिनो जिहेतु सेथि खामानिल' नोंनि मा मावनो लादों बेखौ सुंथाबै बुंफुनाय बेखिनियाव फोजोबनो हायो आरो आङो बेखिनिखौनो बुंनानै दिनै जि एन्ड अबजेक्टिभआव सासे नायबिजिरसंनो लानाय फरायसाया मा लिरनांगौ बेखिनिखौ लिरबानो जागोन बांद्राय लिरनो नाङा दा बेखिनियावनो दोनथ'बाय।